नै लोगोफोर बिहाव सासेनि न'नि बारियाव मैगं खानो थांनो नागिरदों आरो जोङो नायदो बारिनियाव मा मैगं जादों लोगोफोर आइनोसै खाथियावनोखा नै न' नै बिहाव सासेनि जों दा ओंखाम जागोननि ओमफ्राय दहाय थांनाया नै इसिनि बारि खाथिखा बारि नैबो जोंनि बिहावनिनो नै फोरला जिंखा जि थाइदैखौ दा खागोन र' नै कलेजआ लोगोफोर दतमा गोमो बिलि नालाय माबा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि कलेजआ UN बड'फा UN कलेज बेनि नांजाबथारनाय आरोना न'आ लोगोफोरनि फिल्डनि नांजाबनाय एम्बुआ जि गाबदो अखा मोननानै मालाय जि खुसि जाथार दैस्राबो नै हायनारियाबो थांफानो नागिरदों जोंजों मैगं खानो नायलांबाय था लोगोफोर मा मैगं जादों नै मोनफैबाय जोङो खुमब्रा बारियाव नै फोरला थाइदो मा दं नायनि र' फोरला खुमब्रा लकेल जानोनो जाख'लायनो हायै लोगोफोर ओंखायनो जोंना बिखुनजो मोना फानो आरोना बिहाव मोना बिखुनजोफोरा थांनानै खाथियावनो फानहैयो आरोना अभाब गैया गोबोरखि हासारनि न'नि हासार होआगारा थायनायनो खुमब्राया गोरलै जादों न'आवबो ओमफ्राय आयु नै लोगोफोर नायलाय सबाय बिमाया नायलाय लोगोफोर माबायदि थायदो नै हानिखौनो आयु नै सबाय बिमा माखा नायलाय लोगोफोर मोनसे लाइन नैथिं मोननै लाइन नैथिं मोनथाम लाइन आयु नैबे गायदो आरो माने फानो आरोना इसोरो ओंखायनो जाख'नो हाला नालाय लोगोफोर नायदोलाय माबायदि थायदो नै नुहुरख'लाया नै लोगोफोर नैथिंबो नै सोबबा सबाय बिमाखा थायखादो गुदिनिफ्रायनो थायनाय बेफोरो फान्थाव बागानमोन नै फान्थाव बागाना रानबाय लोगोफोर ओमफ्राय नैथिं मैथायाबो नायलाय लोगोफोर आयु मैथा गोजा भिन्दि बागान मैथा बागान लोगोफोर सबाय बिमाखौथ' बुंनोनो नांखाला बुरजा फोरला खाबाय दं लोगोफोर फोरला खादो ओइथिं नै फान्थावबो दं आरोना लोगोफोर नायबाय थादो फान्थावबो दं नैथिं खांख्रिखलाबो दङ भात केरेलाबो दङ लेस्रिया सबाय बिमाया लोगोफोर जुखामाबो नै जुखामबो गामियावबाथाय बिराद नों जानाय लोंनायनि अभाब गैया हाफ्राबो मोजां नालाय नै फान्थावफोराबो दाबो थायगासिनो दङ लोगोफोर नै फान्थावफोराबो दाबो दंजोबो थायगासिनो दं नै जुखामाबो थायदो जि मोजां नै जुखाम नैथिं नै भिन्दि बागान दहाय खोथैखानाय ओइथिंनिफ्राय खोथैहरदोंमोन ना लोगोफोर नै भिन्दि बागाना आरो सबाय बिमानि बागाना ओइथिंबो दंबावो आरोना लोगोफोर नैथिंबो दं नैथिं आरो हाइजेंनि बागान नै लोगोफोर लोगोफोरजों दतमायाव फैदो नालाय लोगोफोर ओमफ्राय नै बागानफोरानो अयथासार आरोना लोगोफोर आं भिडिअखौ मोननै पार्ट खालामगोन आरोना लोगोफोर नैबे सेकेन्ड पार्ट मैगंनिया जोङो इयाव जाफैनो फैदोंमोन नालाय जोङो आलासि जानायखौ ओरैनो खिथिबाय ओमफ्राय
आङो मैगंनि बागानखौ आलदायै भिडिअ खिथिबाय आरोना लोगोफोर सेकेन्ड पार्ट नै माबायदि अभाब गैयि मैगं ओंखायनो फानो आरोना इसोर लोगोफोर गोबोर मोसौ दंखायो नालाय गोबोरखि हासारजोंनो जि मोजां जायो नायलाय लोगोफोर सबाय बिमाया लाइन मोनसे मोननै ओइनो नै नाय फिथाइफोरखौनो नायलाय लोगोफोर हानिफ्रायनो थायनाय मोननै नै मोनथाम नै लोगोफोर नायलाय बागाना आयु जि सबाय बिमा आं फाननो नागिरदों बे मोनसेयाव खाजासिनो ना थाइसे जायगायावनो बेसेबां बुरजा लोगोफोर बेयाव हाबलाय थाइसे जायगायावनो ओरैबायदि सबाय बिमा लोगोफोर गामियाव थाबाथाय मैगं थाइगंनि आंखाल गैया नै मुलि होनाय नङा लकेल गोबोरखि हासारनिनो न'निनो मोसौ मेरला दं नालाय बेसेनि फानो नोंसोरो माबाखौ सबाय बिमाखौ बांसिनबाथाय 10 थाखा लोगोफोर 10 थाखानिनो फानो लोगोफोर नै गामियाव थाबाय इमान लकेल लकेलनो मैगं मोनजायो जोंहा थाबाय नालाय जोंहाबो न'आव मावनानै जायो आरो एसे एला सबाय बिमायानो थैजोब्बाय फांसे दंफाङावनो बेसेबा बुरजा लोगोफोरनो थाबखौनो हाया फांसे दंफाङावनो नायलाय लोगोफोर नै ओरैबायदि गोदैथारदां ना सबाय बिमाया मैया गुवाहाटियाव थांनानै ओंखामसो फानहैदों मोसौ लायनो थाब फैनांबायना माखो सेवाखैना एबार सबाय बिमाया गैया नालाय एसे सेवदोंमोन ना सिनो मानो सेवथाय अखाजों बांद्राय अखा हाबा मैगं दामा बिराद जानोसैमोन थैजोबसिगोन नालाय ओंखामालाय जाजायाखैयो
मानो थाइबें बारि थाइजोंसो जाथ'बाय दे दा खागासिनो दं फानख'नोनो हालाना मैगंफोरखौनो फानख'नोनो हाला होननानै लोगोफोर नोंसोर खाथि जानाय मोनबाथाय बायनानै जानो हागौमोन लकेल मैगंफोरखौ गामियाव बेसे सुबिदा जायो नै मैगंफोरानो जाख'लायनो हायै अभाबानो गैया दाथ' भेन्दि फान्थाव मैथा सबाय बिमा फोरला जिंखा खुमब्रा गासिबो न'आवनो दंजोबो बायनोनो नाङा खालि थाव संख्रिखौल'सो बायनांगौ ना बेदर ओमफ्राय थाव संख्रिखौल'सो बायनांगौ जेबो बायनांगौआनो गैया लोगोफोर खांख्रिखलाफोराबो थिथा केरेला गासिबो न'आवनो खान्थाल थाइजौ गासिबो नै लोगोफोर खाबाबो खाख'नोनो हाला अबेखौ खानोसो जालायलायो सबाय बिमायानो आंथ' फांसे ना फांनैयावनो बेसेबा बुरजा मोनखाबाय ओंखायनो खानोनो बावबावबायसै बिखुनजो सासे खागासिनो दं फानहैनांगोन दा फानहैगोन ना बेलासियाव खागासिनो दं आरोना आरो दा खाबाय थागोन नायलांबाय था आरो बिहाव सासेनियावबो खाबावनांगौ दा फोरला जिंखा बिसिनिखौबो खिथिनांगोन दहाय खुमब्रा खिथिदोंमोन ना दायो ओमफ्राय नोंसिनाव मा होनो हायनारि मोननाव खागोन दा फोरला जिंखा खानोसै आरो नायलांबाय थादो लोगोफोर जोंनि मैगं खानायखौ नै लोगोफोर जि बुरजा खाखांबाय जोङो आरो खाबाय दंबावोसो नैथिं खाबाबो खाख'नोनो हाया लोगोफोर एथ' बुरजा सबाय बिमा बोरै खानो फांसेयावनो 2 किल'सो ओंखारखायो नैलाय फिथाइफोरखौ नायलाय लोगोफोर गुदिनिफ्रायनो थायनाय नाय ओरैबायदि फिथाइ लोगोफोर नायदो बेसेबा बुरजा खाखांखाबाय फिथाइया फ्रेस नै मैथाखौबो खाला भिन्दिखौबो खाला जोंहा न'आव दंखायोना जोंनावबो थालिगाव आं एबार जोंनि थालिगावनिखौबो खिथिगोन नोंसोरनो मा दं एबार अखा हाबा थालिगावना थैजोबसिगोनसो नालाय जोंना दै थायोना इसेयावनो लामा गैया नालाय लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय आंनि चेनेलनि लिंकखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर अननानै थाबैनो 2K खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय जायफोरा गोदान साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर अननानै ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबाथाय खेबसे लाइक खालामनानै होबानो जाबाय मोजां मोनाखैबाबो खालामनानै होदो लोगोफोर नायलांबाय था जोबजासिम नायदो लोगोफोर नै सबाय बिमा खाबाय दं नालाय बिखुनजोआ थारमाने लाबोनो हाया नालाय आं लायनो नागिरदों आरोना नै इदि गोसोम माबाखौ गाजायानो लोगोफोर हासार दं नालाय माने गोबोरखि हासार नङानोलै लोगोफोर खोन्थालाय मानो होनदो गोसोम प्लास्टिकखौ लोगोफोर आंबो मिथिया नालाय हाग्रा रज'यैनि खोबदों ओमफ्राय प्लास्टिक खोबनानै गायदों ओमफ्राय दा हाग्राया एसेबो रज'आखिसै ओमफ्राय मानो गानो मोना इयाव गाबाथाय बे दै हाबगोन ना दै हाबोबा गाज्रि जागोन नै लोगोफोर बेखौ दोनै लायनोसै आरो आंना नै बेसेबा खाखांबाय खाबबाबो खाख'नोनो हाया मारै खागोन ओमफ्राय सानसेनो सानफ्रोमबो मैगं खानायानो खामानिनो लोगोफोर नेनानै ओमफ्राय खानोनो बाबाय जाहैदों बेस्रा जोजोबोनो भेन्दिखौबो खाबाथाय भेन्दिया जोजोबोना नै मैथा बागान भेन्दी बागान भेन्दिखौ खागोन ना दिनै आरो मा खाबावगोन लोगोफोर नुबाय बेसे मैगं दं गामियाव नायदो लोगोफोरनि माबासो जाबाय खोमा इयाव टटेल 6 किल' 7 किल'सो जाबाय खोमा ना 7 किल'सो जासिगोन ना इयो जासिगोन बुरजाथार जाबायबा लोगोफोर नायलाय हामानि अन्थाव बाथावनो जि नै लोगोफोर इबो फाथो मैगं
फाथो मोननायो इ फाथो नङा ए नै माथो फाथो बायदिसो एखे रोखोम लोगोफोर नायलाय फाथो बायदिखा आरो ओमफ्राय सिबिंसो नै जायफोरा सिबिं बिफांखौ सिनाया लोगोफोर फिथा जाग्राया सिबिं बिफांखौ सिनायाबाथाय नै सिबिं बिफां देनां माबायाव मागोआव फिथा जानो सिबिंखौबो गायनानै लाखाबाय एसे बायनोनो नाङा लोगोफोर जेबो बायनो नाङा गामियाव गासिबो गायनानै लाजोबो जोंना बिहाव मोना बिखुनजो मोनानै मोनलांबावोसो जोंहा फिथा जानो नैथिंबो नै सिबिं बिफाङा बिबार बारबाय खुमब्रा फान्थाव बागाना नैथिं दंबावो आरोना लोगोफोर ओमफ्राय इथिंनिया रानजोब्बाय आरो फानख'नोनो हायाखै खोमा फान्थावाथ' जानोनो हायासैदांना इथिंनाबो हो ओमफ्राय इखौ मानो दानफायथाराखै गुदियाव नेक्स्ट इयारावबो थागोन नामा इनो माला देनां लोगोफोर नुबाय आंहा दिनैसो मिन्थिलायबाय फान्थाव बिफाङा बिदिनो गुदियाव दानफाय दोनो आरोना ओमफ्राय नेक्स्ट इयारावबो इनो थायफिनगोन आरोना लोगोफोर नै नुबाय गामियाव माबायदि बानायो इसोर मैगं गायबाय थायो नालाय ओंखायनो मालाय मिन्थियो नैथिं नै जोगोनाराबो जाहांदो मेरला लोगोफोर ओइहाय दंबावो खुमब्रायानो बेसेबा बुरजा थाहैदो आरोना नैहाय ओमफ्राय खुमब्राया गोरलै जानानै दङ नै ओइथिं फोरला बिफां दङ नैफोरबो नै फान्थाव फिथाइफ्रा गोरलै जादों नैथिंबो नै नै लोगोफोर जोसा फोरलाया खाखांबाय नै बेखौजाय एसे जोसा फोरलाखौ बैथिं नै जोगोनारा थायख'नानै दं स्रिनो नैथिं हायनारिया नेगासिनो दं नैथिं खांख्रिखलायाबो थायगासिनो दं खांख्रिखला थायदो लोगोफोर नै खांख्रिखलाया थायखुमानानै दं स्रिनो नैथिंबो खांख्रिखलाखौ खानांगोना लोगोफोर आं माइ खांख्रिखलाखौ खाबाय गोरलै माने बोरैबा बोरायनाय दंना गोरलैबाबो बोरायनाय दंना खांख्रिखलाखौ आं खाबाय दे ओमफ्राय खोमसिथार सिनायनो हाया माथो नैबोथ' गोमोनसोलै ना आखाइ फारसेजों खादों आं गोलैबाय लोगोफोर नै जाखांबाय आं दंबावो आरो मोनसे मैगं बागान दंना खाखांबावबाय आं नै लोगोफोर जाखांबाय नै लोगोफोर एबार नै बिखुनजो सासेनियाव बागानाव फैलायबाय मैगं खालायनोसै लोगोफोर इयावबो दहाय बिखुनजो सासेनियाव खाखांबाय दा बिखुनजो सासेनियाव खालायनोसै लोगोफोर मेंलायलायबाय जाबाय लोंबाय बोरैबा जि जानानै हांथोन मोनलायलायबायना लोगोफोर खानोसै मा दं नै नायदो लोगोफोर जि मोजां गोथां माइबो गायबाय दं नै फाथो बागान नायलांबाय थादो लोगोफोर मा दङ बे गोथां नै माइआ जि मोजां जाबोदों नै फाथो बागान नै इथिं थास' बागान लोगोफोर र' खाथ'नाङा ओरैबायदि मोजां लोगोफोर गामियाव फैबाथाय ओरैबायदि मोजां मोनो आंहा एबार माइ गायफैगोन लोगोफोर हायोना हायाथाय नायनोसै नै खोथियाया जि मोजां जादों गोथांनो नै इथिंबो मैथा बांगालनि बागान नै इथिं फोरला जोसा दे लोगोफोर फोरला जोसासो जि मोदोमजोबखायो ओंख्रियानो नायदो लोगोफोर फोरला जोसा लकेल नांगौबा कन्टेक्ट खालाम लोगोफोर गोमो बिलियाव फैबा हाबफैबानो जाबाय कलेज खाथियावनोखा लानानै थांफै
बायनानै लानानै थांबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय आंनि नाम खोथायोबाथाय एसे खमफोरावनो डिसकाउन्ट मोनलांनो हागोन नोंसोरो ओइनो आरो गोजां बोथोरावथ' मैगंनि आंखालानो गैया नै फोरलाया थाइसे जि गिदिरखा बै थाइसे खाला गिदिरखो ए नैखौ जोलै दोनबायनो लोगोफोर जि गिदिरखा मबाइलाव बारा गिदिर नुवाखै आरोना लोगोफोर बेखौनो जाखागासिनो दं जि मोजांखा मैगंफोरानो आंखाल गैया नायलाय लोगोफोर जि साइजखा आयु जादो गोसो बायदि जादो बेसेनि फानदों नोंसोर ओरैनो फानहैबायखो 30 थाखानि फानदोंनो लोगोफोरनो फ्रेस लकेल फोरला जोसा लोगोफोर खानायानो खानाय लोगोफोरनि मा दंबावो ओमफ्राय आब' आरो दा जिंखाबो दंना न'आव दा जिंखाखौ खानोसै न'निखौ लोगोफोर बेयाव खाखांखाबाय नै खांगासिनो दं मानो एसे एम्बु गाबदोलै खागासिनो मैगङा लोगोफोर फोरला जोसा लोगोफोर नायलाय फोरलाया माबायदि थायदो खोथिया बागानखौ नायलाय लोगोफोर खोथिया बारिया मैगंबो बारि खोथियाबो बारि नै हिमालिनियाबो फैदो बागानाव ना मामि नै हिमालिनियाबो फैदो मैगं खानाय नायलाय फोरलाया ओरैबायदि साइज दिंदिं दिंदां थायखादो साइज खानाय जोंनि जोलैयानो नायो जोसाखा लोगोफोर जोंनावबो दं आरोना थेवबाबो जोंना थालिगावनि हाया बांद्राय मोजां नङाना बारा थाया आरोना लोगोफोर मोनजाबाय थाइब्रै मोनजाबाय थालिगावनिखौ खेबसे लागोआव थाइसेल' खुमब्रायावसो होदेर जादो जोंहा बारा जाया नालाय जोंनाव लोगोफोरनि नै बे मैथा बांगाल नैथिं सबाय बिमा इयावबो सबाय बिमा दं नैथिं सबाय बिमा लोगोफोर नैथिं माइया माइ जोसा नामा रनजित लोगोफोरनि जि साइजखा माइया जोसायाव बिथिं नैयो आं सेन्देलखौ गालांथ'नोसैलै दहाय खाखांबाय दा नैयाव बेलेगाव दस्रा दंबोयो नांगौबा कन्टेक्ट खालामहर लोगोफोर जानाय नायनोबा आंखौथ' बायदि सानदोंबाथाय जोसा खामार ओरैबायदि खानायावनो मोदोमजोब्बाय जोसा खानाय फुलखौ खाजोबनाय एवनो जोसा लोगोफोर र'
आङो जोलैखौ माबायसाखौ दोनो नै खोथानि जोलै दोन्दैखौ फोरला जोसाखौ सोरबाफोर देनां जोलै नांगौबाथाय लांफैबानो जाबाय बेगरखौ लोगोफोर दे बिदि लांनानै लोगोफोर नै बेखौ जोलै दोनदो आरोना फोरला जोसानि जोलैनि बिदि जाबाय नालाय दोनबाय 3.5 मन जागोन आरो बियो मोनसेयाव थारमाने बे मामाया फिथाइ थाइसेनि बेगरा उनावहाय बिफां जानायनि उनाव माने 3.5 मन जागोन आरो ना लोगोफोर जोंना माइ जोसाया नायदो देनां गायनो मोनफैयोना मोनफैयाथाय लायनोसै गायनो मोनफैबा गायफैनोसै देनां लोगोफोर नायदो नै जोंना माइ बागाना जि मोजां गोथां गोथां जोसा माइ दं बेहायनो मैगं बागान मैगंबो गायो माइबो गायो लोगोफोर नायदो जेथिं नायो इथिंनो मैगङानो मैगं माइ गासिबो खेथि गोजा आरोना लोगोफोर इथिंबो सबाय बिमा फाथो बागान मैथा बांगालनि बागान सबाय बिमा बागान गासिबो दंजोबखायो आरोना लोगोफोर जोंना गामियाव गोमो बिलियाव आरो दंबावोसो बिहाव माहा बिराद बुरजा आंना बिहाव माहा सासे बिहाव दंबावो बिराद खेथि खालामो आं दिनै खोथिनो हाथ'नाय नंला आरोना लोगोफोर मालाबाफोर जुदि फैबावनाय जायोबा गामियाव बे सासे बाबानिखौ खिथिगोन आरोना लोगोफोर बिराद खेथि खालामखायो ओरैबायदि नै बाबा राजा होननाय लोगोफोर नै बिथिंबो माइ गोथां गोथां गोजा गासिबो जागा माखानो मोजां मोनलायलायो गोसोफोरखौ नै सिनारिया मोजांथारना लोगोफोर जोंना बेयावनो माइ बेयावनो फोरला जोसा जेथिं नायो इथिंनो मैगं लोगोफोर नै मैगं खानाया दासो खादोंमोन ना नैबो फांसासो नै फोरला जोसाया नै मनासे नैयावबो मनासे आरोना नै दहायनि सबाय बिमा माबाया सबाय बिमाया गुफुर गुफुरमोन ना लोगोफोर नै गोथां गोथां आरोना बेलेग बेलेग गोजा नै मनाया गिदिर गिदिरथार फिसा फिसा नुदों मनानै खाखांबाय नै फोरला खावसे फानहैनो नागिरबाय खावसे जों लांसै नै एबार फोरला खायनोसै माबा लवार जाथ'वाखैना नायदो लोगोफोर जिंखाफोरा नायदो माबायदि जिंखा थायदो जिंखा लोगोफोर जिंखा नै जिंखाया दहायनिया फोरला जोसामोन दानिया जिंखा नायदो लोगोफोर ओरैबायदि मैगं आंखाल गैयि मैगं गामियाव मुलि सारो सोरबा खालामथारो लकेल होनो गोबोरखि हासारनि मैगं जिंखा गोरलै गोरलै जिंखा खागासिनो दं सासे मेल्ला मानो खायाखैमोन नामा लोगोफोर नै सानसे खायैयावनो माबायदि जायो सानफ्रोमबो खाखायो जायो नोंसोर मैगंफोरखौ नस्थ' नाङालै नस्थ' जायो बिफाङा ओइ सां सायावबो दं माथो सां सानिखौ मानो खायाखै आयु नै लोगोफोर बाल्थिंसो जाखाबाय सानसे खायैयावनो राजोबखायो जाहैदों लोगोफोरनि सानसेनो देरोना मैगङा बिसुमा बिमायानो बायदिनो होनदो सानसे खायैयावनो बिदिनो जायो नै लोगोफोर मैगङा ओरैबायदि जिंखा खाबाबो खाख'नो हालायलाया आयु नैथिंजायथ' नायलाय फिथाइयानो मालि मालि जाजोबनानै दं ओइ नैथिं लोगोफोर ओरैबायदि जिंखा लोगोफोरनो नै
बाल्थिङानो बुंजोब्बाय आरो इथिं फोरला दंबावोसो इथिं ओइ मैगङालाय लोगोफोर जिंखा लकेल जिंखा लोगोफोर मा दामाव फानो मादैमोन दामा बेसेनि फानो 30 थाखा फानो 30 थाखानि फानो लोगोफोर एसे गामियाव एटलिस्ट लकेल मोनजायो नोंसोर फ्रेशनो खाग्रा खाग्रि बेलासियावसो फानहैखायो लोगोफोरनि नोंसोरखौलाय खाया नङा नोंसोरो इथिं इफोरो औलै खानांला बोरायबाय नामा बेफोरो नायलाय लोगोफोरा बाल्थिङानो उसिफावजोब्बाय नै सानसेल' खायाखैमोननो लोगोफोर ओमफ्रायथ' दंबावो खानो गोनां ओमफ्राय खाथुलानो आरो नायलाय लोगोफोर मैगंफोरा खावसे फाननोसै खावसे लांसै दहाय मैगं खानायाव सामना बे नङाहाय बे दासो रैमालि बिसिना हरनायसो दहाय आइ माबाया मैगं खानायाव लांदों होनखाबाय बेनो लोगोफोर जोंना दहाय खानाया सबाय बिमा गैया बिसोरो माबायावसो रथाथ' बे स्कुलावसो ओइ लांजोबनोसै जोंहा नै लोगोफोर नायलाय मैगङा नै